Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। आसाम पुलिसनि आपडेट लाबोया जोबोर गोबाव जाबायमोन मानोना जोंहा जेबो आपडेट गैया आसाम पुलिसनिफ्राय। दा जोंहा मोनसेल' पजिटिभ आपडेट बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो बुजिगोन। दा जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामदो आरो लोगोसे गोदानै फैदोंब्लाबो चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला। दा बेफोरबादि जबनि आपडेट मोनबाय थानो Bodo Job Info official YouTube चेनेलाव दा जोंहा मोनसे आपडेट मोनदोंमोन सेप्टेम्बराव 2000 साख्रि होगोननानै दा बेखौहाय कमप्लिट खालामगोन आरो भेकेन्सिखौहाय बे 1 लाख साख्रिनि आन्दाराव थागोन बाट नोंथांमोना 2000 भेकेन्सिनि साख्रिखौहाय नैबे सेप्टेम्बरावहाय फाइनाल लिस्टखौहाय मोननाय जागोन होनना बुंदों। दा बे मोनसे जोबोर मोजां पजिटिभ आपडेट। दा बेयाव मा थागोन मा थाया जों रायलायगोन भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय। दा बेखायनो जों फैबाय अफिसियेल साइटआव slprb.assam.in आव फैबाय जों बेयाव फैनानै स' बेनिफ्राय जोंहा मा मोनगोन बेयाव माखासे आपडेट मोनो आरो जे नोंथांमोना बेयाव माखासे डिटेल्स मोनो। दा जोंहा कमान्डोनि फाइनाल रिजाल्ट फैनो गोनां दङ, बेनिफ्राय एबि आरो इउबि कनस्टेबलनि फाइनाल रिजाल्ट फैनो गोनां दङ, बेनिफ्राय एसआइनि फाइनाल रिजाल्ट फैनो गोनां दङ। दा बेफोरबादि माखासे भेकेन्सिनि प्रसेसा गासैबो जोबजोब्बाय। दा जास्ट नोंथांमोना फैनांगौ मेरिट लिस्टआव। दा बेखायनो बे 22 सेप्टेम्बरनि सिगां नोंथांमोना मोनसे पजिटिभ आसाया बेनो हप खालामनो हायो, आपडेट खालामनो हायो। बेनो जाबाय फाइनाल रिजाल्ट। स' नोंथांमोननि फाइनाल रिजाल्टआ फैगासिनो दङ, अन द वे जागासिनो दङ। जास्ट नोंथांमोना नेथ'नांगोन। आं आसा खालामो नोंथांमोना बे रिजाल्टखौ मोनगोन आरो मा खालामो स' बिथांमोना एडभान्सबो होनो हागौ। बे सप्तायाव नोंथांमोना मोननोबो हागौ। 10 सेप्टेम्बरनि सिगां नोंथांमोना फाइनाल लिस्टखौहाय मोननोबो हागौ आसाम पुलिस कमान्डोआव बा एबिइउबि कनस्टेबलआव। दा बेफोरखौ गासैखौबो लानानै 2000 भेकेन्सिया जानो हागौ मानोना एक्सट्रा बेबादि 2000 भेकेन्सि जबनि एप्लाइ जायाखैमोन बा एग्जाम जायाखैमोन। दा बेफोरबादि आसाम पुलिसनि माखासे भेकेन्सिखौ लाफानानैसो बेबादि 2000 भेकेन्सिया जायो जेला स' नोंथांमोना आसाम पुलिसनि फाइनाल रिजाल्टखौ मोननायनि चान्सआ बांसिन दंखायो मानोना जों हमना लादों आसाम पुलिसनि रिजाल्टआ फैनायनि चान्सआ दङ। दा बेबादि 2000 गाहाम एग्जाम जायाखैमोन बा एपइन्टमेन्ट लेटार होनो गोनां गैयामोन। दा आसाम पुलिसाव गोबां भेकेन्सि दङ हमना ला 2000, 4000, 5000 बेफोरखौ लानानै स' नोंथांमोना गासै 2000 भेकेन्सिनि बे रिजाल्टखौहाय जायखिजाया 22 सेप्टेम्बरनि सिगां स' नोंथांमोनाहाय कमप्लिट खालामगोन जेला स' नोंथांमोना रिजाल्टखौहाय मोननो हागौ आरो बिनिफ्राय 1 लाख जबनि आन्दाराव थागोन बियो। दा बेखायनो 1 लाखनिफ्राय माइनास जालांगासिनो दङ आरो बिनिफ्राय 30,000नि बारा डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआवबो दा बावैनो नोंथांमोना साख्रिखौ मोनगोन। दा रिजाल्टआ स' नोंथांमोना अक्ट'बर लास्ट उइकआव मोननायनि चान्सआ दङ नङाब्ला नभेम्बराव मोननायनि चान्सआ दङ। दा जायखिजाया लोगोफोर बेनोसोमोन आसाम पुलिसनि पजिटिभ आपडेटआ स' नोंथांमोना बे 2000नि आन्दारावहाय स' नोंथांमोना फाइनाल लिस्टखौ मोनसे नङा मोनसे मोनखागोन आं फोथायदों। स' नोंथांमोनाहाय मोनगोन कमान्डो नङाब्ला एबिइउबि नङाबा एसआइखौ नोंथांमोना नङाब्ला गासैबो फैजोबनो हागौ। जास्ट जों नेथ'नांसिगोन साननैसो बेनिफ्राय स' नोंथांमोननि फाइनाल लिस्टआ फैसिगोन। दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइबबो नोंथांमोना खालामना लानो हागोन बेफोरबादि जबनि आपडेट मोनबाय थानो आंनि चेनेलाव।